बैसागो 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 रंजा बैसा खुलुमबाय रायजोफोर गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयखौबो गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि सायखंब्लग इउटुब चेनेलाव दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय। दायो गामिनि गोथार बाथौ थानसालियाव आर'जआव बाहागो लानो ओंखारबोबाय आङो न'निफ्राय गावनि हारिनि बर'नि ट्रेडिशनेल गाननाय जोमनाय गामसा आर'नाइ लानानै। ओमफ्राय दिनैयो जोंनिया गोथार बाथौ थानसालियाव बोसोरफ्रोमबो जोंनिया गोथारि दौरि आफामोनखौहाय मान बावनाय जायो। गोदानै बिथांमोननो गामसा आर'नाइ होनाय जायो। दायो गिबियावनो गोथारि आफामोनखौ मान बावग्रोनाय जासिगोन। बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ जागायलांबाय थानोसै। जायफ्रा मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। जोंना दायो हांख्रायनानै लेंहरनाय आलासि सारा सफैबाय। आलासि बिथाङा सफैबाय दायो। आं आलासि सिनायथि खालामदों। जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां फोसावदिं नेहाथारि अनजन हाखरारि सार बिथांखौ गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरु खालामनो थाबाय। लोगोसे जोंनि माखासेफोर बाथौ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरु खालामनो थाबाय। गोजोननाय थाबाय बिथां सारनिसिम गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय।
माखौ जोङो बेखौहाय बुंनो हागौ थेवब्लाबो जों दिनै बाथौ हिसाबै सुंद'यै बुंथिनो गोनां बामालि नोंथांमोना मोनथिखागौ बार हारि बर'फोराखौ गथौ तप्त जायहा जोंहा बार हारि बर'फ्राङा मानसि माहारि बा जों सुबुं माहारिनो बे बार हारि बर'फ्रा गैयाब्लानो जों थांना थानो हाया आरो बेखौ लानानै जोङो बाथौ धोरोमनि नेरसोन महरैनो जों दिनै आफा इसोरखौ सिबिनो थाखाय जोङो सिरिबा गोनां सिजौ दंफांखौ जों सिबिगासिनो दङ दिनै बे बाथौखौ जोङो थांखिनानैनो नेरसोन महरै सिजौ दंफांनि अनगायैबो जों जानो हागौ नोंथांमोननि गोसोआव साननो हागौ गुबुन बिफां लाइफांखौबोथ' जोङो सिबिनो हागौमोन नाथाय जोङो दिनै बाथौ धोरोम सिबिनायाव गुबुन बिफां लाइफांखौ जों सिबियालासिनो मानो सिजौ दंफांखौ जों सिबिखो गावबा गाव सोंथि फैनो हागौ बे सिबिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय सिजौनि जेसेबां दालाय दासा सिरि सुर आथा बा गाब महर मुस्रि बायदिसिना गासैबो जोङो सुबुं माहारिजों लोब्बा थानाय आरो ओंथि गोनां तत्व गोनां सिजौ दंफाङा ओंखायनो जों सिजौखौ जोङो दिनै बाथौरिफोरा नेरसोन महरै सिबिदों ओमफ्राय लोगोफोर जोंना नैबे आर'जआनो जोबथा आर'ज जासिगोन दिनैनि हाबाफारिनि जोंनि आलासि सिनायथि होनाय आलासिनो आर'नाइ होनाय मान बावनाय आलासिनि बिबुंथि गासैबो जोबनानै थांबाय दायो जोबथा आर'ज खुंगासिनो दङ दिनै गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दिनै सेथि सान गाबोननिफ्राय जोंना मोसानाय सान ओमफ्राय रायजोफोर जोबथा आर'ज खुंगासिनो दं दायो बेनो जाहैबाय जोबथा आर'ज गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दिनै सेथि सान बैसागो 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 रंजा बैसा बैसा जोंनि आर'जनि हाबाफारि रायसननाय हाबाफारि गासिबो जोबनानै थांबाय ओमफ्राय दा माने जोबथा हाबाफारि माने जोङो माने दायो गिदिरफोरखौ खुलुमनानै गिदिरफोरनिफ्राय बोर लासिगोन दायो गोथार बाथौ थानसालियावहाय गासिबो जमा दंखाजोबो दायो गिदिरफोरखौ खुलुमनोसै उन्दैफोरनो बोर सारस्रिनोसै जाहाथे बे
गोदान बोसोर रंजालि बैसागु रंजानायाव जाहाथे जेबो माने रावजोंबो नांलाय खमलाय एना गोरोन्थि जायालासिनो मोजाङै मोजां बारहोहरनो हायो बिनि थाखाय दायो गिदिरफोरनिफ्राय बोर बान्था लानोसै बिस्कुटजों बिथाङा बिस्कुटखौ गथायना देबा बुङो जों नागिरना मोनाखै बिस्कुटआ बर' माया लोगोफोर दायो खुलुमनाय हाबाफारियाथ' सोलिगासिनो दङ बिराद बुरजा दङ मानसिफ्रा गासिखौबो खुलुमजोबनांगौ सासेखौबो गालाङा आंबो खुलुमगासिनो दङ होमबा लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दिनै सेथि सान फैबाय थानाय समावथ' नोंथांमोना नुबाय थाखासिगोन सानाम सामब्रिया बे बैसागुनि रंजानायनि ब्लगखौनो बिदिबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि